गोजोन्थों फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननि सिमांनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय आरो गासै आंनि क'क्राझार कनस्टिटिउसनाव थानाय रायजो राजाफोरनि सिमांनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। खेला खेलियैनो आंबो दिनैहाय आंनि खस्थ' आरो आंनि मावनायफोरखौ नुनानै आंनि स्ट्रेंथ जे आंनि खस्थ'फोरखौ नुनानै जोंनि आसाम स्टेटनिफ्रायबो आम आदमि पार्टिनिफ्राय जोंनि क'क्राझार कनस्टिटिउसनावबो गेलेसिगोन। दा आंनि खस्थ'फोरखौ नुनानै दिनैहाय स्टेटनिफ्राय आंनोबो टिकेटखौ हरबाय। दिनैहाय जोङो इन्डियान एलायन्स पार्टियाव दङमोन। दिनै माखासे राजनितिकनि गावजों गाव नाटफुट बयबो गावनि पार्टिनिफ्राय टिकेट होनो थाखाय रेडि दङमोन, नाथाय बेवहाय माखासे मिलायलायैनि जाहोनावहाय गोरोबलायैनि जाहोनावहाय दिनैहाय जोंबो गासैबो आसामनि 14टा सिटआवनो 14टा सिटआवनो दारायनो थाखाय रेडि जाबाय। आंबो दिनै क'क्राझार एसटि कनस्टिटिउसननिफ्राय दारायनो थाखाय थामथिम जाबाय। दिनैहाय आं बिनि थाखायनो गासै जोंनि क'क्राझार कनस्टिटिउसन जे एसटि कनस्टिटिउसन जोंनि सिडिउल ट्राइबनि थाखाय जे सिट मोनबोनाय जाबाय। बेनिखायनो गासै क'क्राझार एरियायाव थानाय कनस्टिटिउसनाव थानाय जोंनि गसाइगाव एसेम्बली, क'क्राझार वेस्ट क'क्राझार, इस्ट क'क्राझार, सिडली, बिजनी, सरबक, भबानिपुर, तामुलपुर, बरमा, सापागुरि गासै कनस्टिटिउसननि रायजो राजाफोरखौ आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय जेन' जोंनि आम आदमि पार्टिखौहाय नोंथांमोनहा भट होनानै हासिब बा झारु बे नक्सायावहाय होनानै सावगारियाव होनानै नोंथांमोनहा जेन' भटखौ जयजुक्त खालामो। दिनैहाय जोंनि एसपिया बिराद मोजां। दिनै बयनिख्रुइ गोख्रैसिन खारनाय, गोख्रैसिन साबसिन मावनो हानाय पार्टी होननानै बुङोब्ला जोंनि आम आदमि पार्टी। आम आदमि पार्टीनि ओंथियानो जाहैबाय जोंनि साधारन रायजो जानानै थानाय सुबुंफोरनि पार्टी होनाय जादों रायजो राजाफोर। ओंखायनो बे साधारन जे जोङो गाहाय थाखोनिफ्राय थानाय आरो गासैबो जोंनि केन्डिडेटफ्रा इडुकेटेड आरो सोलोंथाइ गोनांजोब, मिनिमाम BA पास जोब जोंनि गासैबो केन्डिडेटफ्रा आम आदमि पार्टीनिफ्राय। बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम जोङो गुरैयै खावलायहरनाय, गोरों गोरा जे साननो हानाय, गरिबफ्रा माबायदि बेखौ जोङो फिलिं खालामनो हानाय, मोन्दांथि मोननो हानाय, जोंबो गरिब थाखोनिफ्राय जे फैजोबनाय गासैबो सुबुंफ्रा खस्थ' मस्थ'यै फरायनानै गोजौ गोजौ थाखोनि फरायनाय, बेबायदि हिसाबै जोङो गामियारिफ्रावहाय आरो गाहाय थाखोनि लेभेलनिफ्राय जोंबो गोजौ गाहाय फैनायनि जाहोनावहाय जोङो मिथिजोबगौ अभाब अभियोगआ जोङो रायजो जानायाव मा गोनांथि बेखौ जोङो मिथिगौ। दिनै नोंथांमोनहा मिथिबाय दिल्लीयावहाय इडुकेसन सेक्टर 6 लाखसो स्टुडेन्टफ्रा छात्रफ्रा माबानिफ्राय प्राइभेट स्कुलनिफ्राय नाम दाननानै गभर्नमेन्टनावहाय नाम लागायलायनायखौ नोंथांमोनहा खोनानो मोनबाय। आरो 200 वाटनिफ्राय लानानै 400 वाटसिम कारेन्ट फ्रि आरो गासै महिलाफोरनो बास टिकेट फ्रि आरो गासै बोराय बुरिफोरनो थिरजात्रा बेफोरबायदि सुबिदाखौ जोंनि आम आदमि पार्टियाल' होनो हादों। दिनैहाय नरेन्द्र मदिया गुजरातआवहाय 10 बोसोरसो CM खालामनो हादों, नाथाय बिथांमोनहा बेबायदिखौ मावनो हायाखै। दिनै दिल्लीनि जोंनि जे फाउन्डार अरविन्द केजरिवाल बिथाङा दिनै मावनानै दिन्थिनो हाबाय जे बिथाङा इडुकेसन सेक्टरखौ, मेडिकेल सेक्टरखौ गोग्गो थासारियाव लाबोनो हाबाय। दिनै बुंनो थाङोब्ला रायजो राजाफोर जोंनो रायजो जानायावहाय जोंनो नांगौ बेबायदिनो मेडिकेल फ्रि, इडुकेसन फ्रि मोनोब्ला जोङो आरामसे जोङो गोसो होनानै जोङो मावनानै जोङो दिनैहाय रायजो जानो हाबोनाय जोङो बेबायदि सुबिदाखौ जोङो खालामनानै लानो हायो। बेनिखायनो गासै जोंनि क'क्राझार 5 नं लक सभानि जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ, जेखि जनगोष्ठीनि जेखि हारिनि जाया मानो गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों खावलायहरबाय नोंथांमोनहा जेन' फैगौ लक सभायावहाय झारु बा हासिबनि सावगारियाव होनानै नोंथांमोनहा देरहासार खालामनो थाखाय आं नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसे खुलुमहरनायजों लोगोसे नोंथांमोननिसिम भट बा खुलुमहरनाय जासिहरनायजों लोगोसे नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।